हाबाफारिनि गेजेरजों नोंथाङा मा मेसेज होगोन? दिनैनि हाबाफारिजों आं नैबेखौनो मेसेज होनो सानदोंदि सालबारि जिल्ला UPPLनि सिङावनो थानाय सालबारि समस्थिनि आरोबाव बिनि सिङावनो थाबावनाय घरामारा प्राइमारि कमिटिनि सिङावनो बुथ कमिटि दानाय जि हाबाफारि, बे हाबाफारिया जोबोर गोजोनथावै जानानै थांबाय। अदेबानि बे कमिटि दानायजों लोगोसेनो बेवहाय आरोबाव माइनरिटि सेलफोरनिफ्राय गोबां हेफाजाबजों बेवहाय नुजाथिफैनायखौ नुदों आरो बेजोंनो लोगोसे मुस्लिम भाइफोराबो बेवहाय जइन जाफैबावदों आरो बे साबसिन गोजोनथाव जादों। आरो बेनिखायनो जों नैबेखौ साबसिन होननानै बुंदों। जों जाय थांखि आरो उद्देस्स'खौ लानानै न'खर न'खर UPPL, गामि गामि UPPL खालामनो सानदों, बेवहाय जोङो गामि ओनसोलाव UPPLखौ अनसायनाय जोबोरखौ जों मोनदों। बेनि थाखायनो जों दिनैनि बे हाबाफारिखौ जोबोर गोजोनथाव होननानै बुंनो सानदों। फैबाय थानाय बिसायख'थियाव UPPL हिसाबै माबायदि गोहोम खोख्लैनो हागोन? फैगौ बिसायख'थियाव UPPL हिसाबै जोङो सरकार दानायखौ आवगायनिफ्रायनो जों फोसावबाय थाखादों आरो UPPLनो सरकार जागोन। बेवहाय सरकार जागोनब्लाबो जोङो गुबुन गुबुनफोरखौबो जोङो लाफानानै सरकारखौ दानो नागिरदों। नाथाय जोंहा फोथायनाय दं जे जों जे UPPL हिसाबैनो संख्या गरिष्ठता लानानै एকক संख्या गरिष्ठताखौ मोनगोन। मोनोब्लाबो अब्लाबो जों गुबुन गुबुनफोरखौबो लोगोआव लाफानानै सरकार दानायखौ जोङो थि सानथ'नानै लानाय जादों। दिनैनि बे राजाबिल गामिनि रायजो राजाफ्रा बे दानायाव बेसेबां सापर्ट होदों बा होआखै, बेनि सायाव मा फोरमायगोन नोंथां? बे राजाबिलोनि रायजो राजाफोरनि सापर्टखौ बुंनांगौ थाङोब्ला, जेराव राजाबिलो गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ दिद लानायजों लोगोसेनो बेनि हिनजाव हौवा गथ' गथाय मेलाव जेरैबायदि बाहागो लाबाय, बियो जोबोर गोजोनथाव। आरो बेनिफ्राय जों मिथिनो हायो जे फैगौ समफोराव नैबे राजाबिलो बुथ कमिटिनिफ्रायनो बांसिन भटखौ हरनो थाखाय बिथांमोना जेरैबायदि गोसो होनानै खामानि मावगासिनो दङ, बेखौ जोङो साबजानाय मोनदों आरो जोंहा बेवहाय फोथायनाय दङ। नोंथाङा आथिखालाव BTC नि अपजिसन पार्टिनि सासे MCLA हिसाबै, हाग्रामा महिलारि बिथांमोनाबो सरकार दागोन होनना बुंदों, UPPL नि सासे MCLA हिसाबै नोंथाङा मा फोरमायगोन? मोनफ्रोमबो राजनिति हान्जायानो गावबा गावनि सार्थखौ लानानै देरहागोन, सरकार दागोन बेखौ बुङो। नाथाय बिदि बुङोब्लाबो रायजोआ बिजिरगासिनो दङ, नुगासिनो दङ। थांनाय समफोराव बिथांमोनफ्रा रायजोनि थाखाय बे 15-16 बोसोराव रायजोफोरनो मा मावनानै होफैनो हाखो, बेनि हिसाब खिथाबखौ अलरेडि रायजोफोरा खालामखाबाय। आरो खालामखानायनि उनाव दिनै सानफा एफा रायजो राजाफ्रा हाग्रामाखौ नागारबोनानै नैबे UPPLआव हाग्रामानिफ्राय लैहोर लैहोर हाबफैनायानो फोरमान होयो जे हाग्रामाया फैगौआव सरकार दानाया गोरलै नङा आरो बिथांमोना दानो हाया। गावबा गावनि समर्थकफ्रानो फोथायनाय गैला, जायनि थाखाय जोंनि दलाव बिसासआव लाखिनानै जोंनि दलाव खामानि मावनो, सरकार दानो हागोन होननानै UPPL दलाव हाबफैगासिनो दङ आरो हाग्रामानि दलखौ नागारगासिनो दङ। बिदिखौ जोङो नुनो थाङोब्ला एबा बुंनो थाङोब्ला, हाग्रामाया जे ओरैनो सरकार दानायनि मुङाव सरकार दागोन, राजखान्थि गेलेनायनि मुङाव राजखान्थि खालामगासिनो दङ, बेखौ रायजो राजाफ्रा बुजिबाय। आरो बेखौनो जों फोथायनांगोन जे हाग्रामाया ओरैनो आबां जाबां बखिगासिनो दङ। फैगौआव हाग्रामाया सरकार दानो हाया, बे निश्चित आरो रायजो राजाफ्रा बेखौ बुजिबाय। UPPL बेसेबांसो दानो हागोन होननानै नोंथाङा फोथायो? UPPLआ बेसेबां दानो हागोन होननानै फोथायनाय दङब्ला जोंहा 100% फोथायनाय दङ। आरो बेवहाय देरहागोनाबो जों 40थायाव देरहानो हायोब्लाबो जोङो जिहेथुके गुबुन गुबुनफोरखौ फोथायनायाव लानानै जों सरकार दानायनि बाथ्रा बुंदों, ओंखायनो 40थायाव जों देरहायाबाबो जोंनि जि पलिसि, बे पलिसिजों जोङो गुबुन गुबुनफोरखौ लाफानानै सरकार दानो हानाय बायदियै जोङो 40थायावबो जोंनि जायफोर समर्थक थागोन, जायफोर जोंनि हान्जाफोर थागोन, बे हान्जाफोरनिया देरहानानै जोङो 40थायाव देरहानो हानायनि जि फर्मुला, बे फर्मुलाखौ जोङो बानायगासिनो दङ आरो अलरेडि जोङो साक्सेस जानायनि सिमांखौ।